अर नांनानै 5 बिगानिबो बारा मायन्ति बर'नि माइ आबादा सायहांगार जालांबाय। गरेसरनि नावकाटायाव माइ आबादा अर नांनानै 5 बिगानिबो बारा माइ फोथारा सायहांगार जालाङो। बा बिगानिबो बारा खहा जालाङो फुब नावकाटा गामिनि मायन्ति बर'नि दुखु खस्थजों गायनाय माइ आबादा 5 बिगानिबो बारा अरजों सेवहांगार जालांबाय। मैया बेलासिनि 3 रिंगायाव फुब नावकाटानि देबेन कलिता मुंनि सासे सुबुङा बेसर आबाद मावनो थाखाय माइ नाराखौ अर लगायनानै होदोंमोन। बे समावनो हरखाबै बार फैनानै सोरगिदिं थानाय माइ आबादा अर नाङो। बे जाथायखौ खौरां मोननानै गामिनि रायजो राजाया अरखौ खोमोरनो गोब्राब नाजायोब्लाबो पुब नावकाटा गामिनि मायन्ति बर'नि 5 बिगानिबो बारा माइ मोननाय आबादा सायहांगार जालाङो। आबादारिनि थांनानै थानायनि थाखाय आबादा अर नांनानै सायहांगार जालांनायखौ लानानै दुखुजों साग्लोबदों आबादारिनि नखरा।